जय मसीह होननानै बयखौबो खुलुमदों आरो बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअआव जों मोनसे जोबोद रंजाथाव आरो सोमोनांथाव आयदानि सायाव सावरायनो थांगासिनो दं। ख्रिस्टनि बिसा अनजाग्रा नायगिरि नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो माबेबा समाव सिमाङाव थैनाय सुबुंफोर एबा नोंथांनि थैनाय आंगोफोरखौ नुबाय जानांगौ। माब्लाबा बिसोर नोंखौ मिनिनायजों नायो, माब्लाबा नोंखौ माबा मोनसे बुङो, माब्लाबा बिसोर सिरि गसंनानै थायो आरो उनाव हरखाबैनो सिमाङा बायनानै होयो एबा नोङो थाबैनो सिरि मोनो। नाथाय बेबायदि सिमां नुनायनि सैथो बाथ्राफोरा मा? नोंथाङा माब्लाबा सानदों नामा बेबायदि सिमाङा मानो फैयो? बेबायदि सिमां नुनायनि गुबै थांखिफोरा मा? बेबायदि सिमां नुनाया गाज्रिनि नेरसोन ना मोजांनि नेरसोन? अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां दुखुनांथावनि बाथ्रा, जों गोबां सुबुङानो एबा फोथायारिफोरानो बेखौ बुजिनो हायाखैदि जों मानो बिदि सिमां नुयो। बिनिखायनो दिनैनि भिडिअआव बाइबेलनि बायदियै जों बेखौ मिथिनो थांगासिनो दं। सिमाङाव थैनाय मानसिखौ नुनाया मोजां नेरसोन ना गाज्रि नेरसोन? बेनिखायनो आंगो नायगिरि लोगोफोर, बे भिडिअखौ जोबजासिम नायथार, मानोना बे बाथ्राखौ नेवसिनाया नोंथांनि जिउनि देरसिन गोरोन्थि जानो हागौ। मानोना गोबां खेब बे सिमाङानो नोंथांनि जिउआव निखावरि, बेराम, फेलें आरो हेंथानि जाहोन जानो हागौ। नंगौ, नोंथाङा सैथोखौनो खोनादों। नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो साननो हागौदि बेफोर साधारन सिमांसो। नाथाय सैथोआ बेनिख्रुइ गोथौसिन आरो गोमोथाव। अनजाग्रा नायगिरिफोर, बे सिमांफोरनि आन्दोआव थाखोमानाय इसाराफोर दं, जायखौ थि समाव बुजियोब्ला नोंथांनि जिउआव निखावरि, बेराम, फेलें जानाय आरो जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होनो हागौ। नाथाय जुदि नेवसियो, अब्ला बे इसाराफोरा नोंथांनि जिउनि देरसिन इसोरारि जेननायनि जाहोन जानो हागौ। बिनिखायनो बे भिडिअखौ एसेबो गोरलै लानो नाङा, मानोना दिनै आं नोंथांनो बाइबेलनि बायदियै बुंनो थांगासिनो दं दि थैनाय मानसिफ्रा सिमाङाव मानो नुजायो, बेफोरबादि सिमांनि गुबै ओंथिया मा, आरो थैनाय मानसिया सिमाङाव नुजानाया मोजां नेरसोन ना गाज्रि नेरसोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, फै जों अब्ला जागायजेननि। लोगोफोर, बाइबेला बेनि सोमोन्दै मा बुंदों बेखौ बुजिनानै लानि। थैनाय मानसिफ्रा थारैनो सिमाङाव नुजायो ने? आरो बेफोरबादि सिमांनि ओंथिया मा? जोबनायाव जों मिथिनो मोनगोन दि थैनाय सुबुंफोरा सिमाङाव नुजानाया मोजां लैखोन ना गाज्रि। प्रिय, संसारनि गोबां जायगायाव मानसिफ्रा फोथायोदि थैनाय आत्माफोरा जोंखौ लोगो हमनो फैयो, आरो गोबाङानो फोथायोदि जुदि जों सोरबा थैनाय सुबुंखौ सिमाङाव नुयोब्ला बियो जोंनि मोजांनि थाखाय फैदों। आरो खायफाया बुङोदि थैनाय आत्माया जोंखौ सामोल होनो, खौरां होनो एबा माबा मोनसे खैफोदनिफ्राय रैखा खालामनो फैयो। गोबां बैसोगोराफोराबो एबा बोराय बुरैफोराबो एबा आखा फाखा रोंगौथि गोनां मानसिफोराबो बेफोरबायदि सिमांफोरखौ गोसो गोरबोजों लानानै बोसोन होयो, मानोना आत्माया जोंखौ इयुननि सोमोन्दै मोनथिहोयो होननानै गोबाङानो बुङो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, सैथोआ आलादा, सैथोआ आबुङैनो जुदाथार। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंगो लोगो नोंथांमोन, बाइबेलनि बायदिब्ला जेब्ला सासे मानसिया थैयो, अब्ला बिनि जिउमाया थोंजोङै इसोरनि खाथियाव थाङो। बियो सोरगोआव थाङो एबा नोरगआव थाङो। बे बुहुमाव बिसोरनि फैनाय आरो थांनाय, सिमांफोराव नुजानाय आरो रायज्लायनाय इसोरनि सानथांखिनि बाहागो नङा। इसोरा थैनाय आत्माफोरखौ फैफिननो आरो गोथांफोरजों रायज्लायनो गनायथि होआखै। इसोरनि गोथार बाइबेला बुङोदि उपदेशगिरि 9:5 सिरियाव, औ, जायफ्रा थांनानै दं बिसोर बयबो सानसे थैगोन होननानै मिथिगौ। आन्थाय थैनायफ्रा मिथिया, बिसोरहा जेबो मोनदेरबावनांगौ गैलिया, मानोना बिसोरो साननो रोंलिया। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बे बोसोननि ओंथिया जाबाय थैनायनि उनाव सासे मानसिया थांनानै थानाय मानसिफोरजों रायज्लायनो थाखाय नुनो, खोनानो एबा गिदिंबोफिननो हाया। बाइबेलाव मोनसेबो बिदिन्थि गैया जेराव सासे जिउआ सिमाङाव फैयो आरो नेमबादियै रायज्लायो। जों गासै बाइबेलखौनो गोसो होनानै फरायोब्लाबो जों जेबो बिदिन्थि मोननाय नङा जेराव सासे थैनाय सुबुंनि आत्माया गले गले सिमाङाव फैयो आरो सासे गोथां मानसिजों रायज्लायो होननानै जों नागिरनानै मोननाय नङा। नंगौ, इसोरनि बाथ्रायाव सिमांफोरखौ मख'नाय दं, नाथाय बेफोर बांसिनानो इसोर, सोरगोनि आर्फ एबा गोथार आत्मानि गेजेरजों फैयो। इसोरा जसेफखौ सिमांनि गेजेरजों लामा दिन्थिदोंमोन, नाथाय बे सिमांफोरा इसोरनि सानथांखिनि मोनसे बाहागोमोन, आरो बे सिमांफोरा माब्लाबाबो थैजानाय मानसिफोरखौ लोब्बा लाखियाखैमोन। बेबायदिनो दानियेलाबो इयुननि सोमोन्दै सिमां आरो सिमांफोर मोनदोंमोन, नाथाय बेफोराव इसोरनि आर्फनिफ्राय नुजानाय बाथ्राफोर दंमोन, थैनायफोरनि आत्माफोरनि खौरां नङामोन।
पौला नुथाय आरो सिमांफोरनि गेजेरजोंबो लामा दिन्थिदोंमोन, नाथाय बेफोर थोंजोङै इसोर एबा बिनि थान्दैफोरनिफ्रायमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेयाव मोनसे बाथ्राया रोखा जाबाय। जेब्लानो मोनसे थार सोरगोआरि खौरां फैयो, बियो इसोरनि थान्दैनि गेजेरजों फैदों, मानसिनि आत्मानिफ्राय नङा, जाय सिगांनिफ्रायनो थैबाय। बाइबेलाव जेरावबो बेखौ बुङाखैदि थैनाय मानसिफ्रा सिमाङाव खौरां होयो होननानै। बाइबेलनि मोनफ्रोमबो बाहागो, गोजाम रदाय आरो गोदान रदाय जाया मानो, इसोरा थैजानाय मानसिफोरनि आत्माखौ गोथां मानसिफोरनो खौरां फोसावनो थाखाय दैथाय हरबाय होननानै जों नुनो मोना। नाथाय बे बिसयाव बाइबेला एरैहायसो बुंदों, हुदा बिजाब 18:10-12 सिरि, नोंसोरनि सासेयाबो गावनि बिसाज्ला एबा बिसाजोफोरखौ बुलि सावफुंनो नाङा, आरो गोनोखो एबा नायखांग्रा एबा मोन्थोर रायनाय, मुहिनि गोरों, देवदा एबा दौदिनि, दायना एबा गोथैफोरजों सानज्लायग्रा बेफोरबादि मानसि नोंसोरनि गेजेराव दा ओंखारथों। बेबादि मुगै जानाय खामानि मावग्राफोरखौ फोरबोआ हामजाया। बिनिखायनो नोंसोरो जे हादराव हाबफैगोन, बे हादरनिफ्राय बेबादि मानसिफोरखौ फोरबोआ हरगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेयाव रोखायै बुंदोंदि जायफोरा आत्माफोरजों सोमोन्दो लाखियो, थैनाय मानसिफोरजों सावरायो एबा जादु टना खालामो, बिसोरो इसोरखौ मोजां मोना। बिनि ओंथिया रोखायै बेनोदि जुदि सोरबा थैनाय मानसिया नोंथांनि सिमाङाव नुजाफैयो आरो नोंथांनो माबा मोनसे खिन्थायो, अब्ला बियो इसोरनिफ्राय नङा। ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंगो नोंथांमोन, इसोरा थैनाय आत्माफोरखौ फैफिननो आरो गोथांफोरजों रायज्लायनो गनायथि होआखै। बेनिखायनो बेखिनियावनो मोनसे सोंलुआ बेरखाङोदि जुदि बियो थारैनो जिउ नङा, अब्ला जोंनि सिमाङाव सोर फैयो? ख्रिस्ट'नि अनजाग्रा नायगिरिफोर, बेयावनो सैतान आरो बिनि सोलो गोनां सैताननि गोहोफोरा खामानि मावो। बियो जोंनि गोसोआव जोंनि आंगोफोरनि महर लानानै फैयो, जाहाथे जों गोसोनि आबेगजों बोहैलाङो आरो बिखौ फोथायो। सैताना मिथिगौ जों जोंनि गोमाजानाय मानसिफोरखौ बेसेबां मोजां मोनो, आरो बे लोरबांथिखौ बाहायनानै बियो जोंखौ थगायो। बेनिखायनो इसोरा बुंदोंदि गोसो आरो जिउआ सिमाङाव लोरबां, आरो सैताना बे लोरबांथिनि खाबु लानानै जोंखौ फोजोबस्राङो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बाइबेला रोखायै बुंदोंदि जेब्ला सासे मानसिया थैयो, अब्ला बिनि देहाया हाद्रियाव फैफिनो आरो बिनि जिउमाया इसोरनि आखायाव थाङो। थैनायनि उनाव सासे मानसिया थांनानै थानाय मानसिखौ नुनो, खोनानो आरो सोमोन्दो लाखिनो हाया। जेब्ला नोंथाङा नोंथांनि सिमाङाव सोरबा थैनाय सुबुंखौ नुयो, अब्ला बियो गुबै बै मानसि नङा। बाइबेलनि बायदिब्ला बियो सैताननि मोनसे बाहायनाय सोलो एबा बुद्धिसो, मानोना सैतान आरो बिनि दुथां आत्माफ्रा नोंथांखौ गोनो गोथो खालामनो, सिगिनो एबा नोंथांनि साननायखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो जायखि जाया महराव नुजानो हागौ। बेनिखायनो गोथार इसोरनि बाइबेला बुंदों 2 करिन्थियारि 11:14 सिरियाव, बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा, मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आरफबादि दिन्थिफ्लानो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनि ओंथिया बेनोदि नोंथाङा सिमाङाव नुनाय थैनाय मानसिया थारैनो नोंथांनि गोसो आरो आत्माखौ गोहो खोख्लैनो नाजानाय सासे दुथां आत्मानि नंखाय फोथायथि जानो हागौ। बिनिखायनो बाइबेला जोंखौ थैनायनि आत्माफोरजों सोमोन्दो लाखिनाय एबा रायज्लायनायनिफ्राय होबथादों, मानोना बेबायदि खालामनाया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान आरो सैताननि फान्दायनायाव लाना थाङो। नायगिरि लोगोफोर, बाइबेला रोखायै बुंदोंदि सैताना गावखौ सोरांनि खौरां दैथायगिरि महरै दिन्थियो, जाहाथे बियो माबा मोनसे मोजां खामानि मावनो फैगासिनो दं होनना जोंखौ सानहोनो थाखाय, नाथाय बिनि गुबै थांखिया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनाय। बेनिखायनो जेब्ला सोरबा थैनाय मानसिया सिमाङाव नुजायो, अब्ला बुजिदि बियो मोनसे सैताननि साल एबा सालाक एबा बुद्धिनि खामानि होननानै। गोबाङानो बेफोरबायदि सिमांफोरखौ नुयोब्ला गियो आरो माखासेफोरा रायज्लायनोबो हमो। नाथाय अनजाग्राफोर, गोबाङानो मिथिस्लाबैयावनो गाज्रि आत्मानि जालाव फबजायो। गोसोआव लाखि, इसोरा जोंखौ बेफोर बाथ्राफोरनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होयो आरो जोंनि सिमांफोरखौ बुजिनो गियानबो होयो। बेखायनो बेफोरबादि सिमांनि ओंथिया जाबाय जोंनि अचेतन गोसोआ जोंखौ गोजाम गोसोखांथिफोरखौ दिन्थिदों एबा माबा मोनसे आध्यात्मिक गाग्लोबनाय जागासिनो दं जायनि थाखाय जों सांग्रां जानांगौ। बिनिखायनो बाइबेला जोंखौ खनले खनले बुंदों, सांग्रां आरो सांग्रां जा। नोंनि सुथुर सैताना सोरखौबा जानो थाखाय नायगिरनानै गाबख्रावनाय सिंहबादि सोरगिदिं गिदिंगासिनो दं। बिनिखायनो आंगो लोगोफोर, दासिमहालागै नोंथाङा बुजिथारबाय जानांगौदि बाइबेलनि बायदि थैजानाय मानसिफ्रा जोंनि सिमाङाव नुजाफैया, आरो जुदि बिसोरो नुदों अब्ला बियो इसोरनिफ्राय नङा।
सैताना मिथिगौ जों जोंनि आंगोफोरखौ बेसेबां मिस खालामो आरो बे लोरबांथिनि खाबु लानानै बियो जोंनि सिमांफोराव नुजाफैयो जोंखौ गोनो गोथो खालामनो थाखाय, जाहाथे जों नंखायखौ सैथो होननानै फोथायो। आरो सैथोआ बेसोदि सिमाङाव थैनाय मानसिफोरनि नुजानाया मोजां लैखोन नङा। बेयो जोंनि गोसोआरि अबस्थानि मोनसे फिथाइ, एबा बेयो जोंखौ सिगिनाय, गोनो गोथो खालामनाय आरो जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो थांखि लानाय मोनसे सैताननि गाग्लोबनाय। बेनिखायनो नोंसोर बेबायदि सिमां नुदोंब्ला बेखौ मोजां लैखोन होननानै साननो नाङा। बेनि अनगायै इसोरनियाव आरज खालाम, बिनि बाथ्रायाव गोगोम था आरो बेबायदि सैताननि थगायजानायनिफ्राय गोजानाव था। मानोना इसोरा जोंखौ नंखायनिफ्राय सैथोखौ बुजिनो हानाय गोहो होयो आरो जोंखौ मोनफ्रोमबो फान्दायनायनिफ्राय रैखा खालामनो अरायबो थियारि। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बुजिदों दि थैनाय मानसिफोरखौ सिमाङाव नुनाया जोबोद गाज्रि लैखोन। जेब्लानो नोंथांमोनहा बेबादि सिमां नुयो, गिनो नाङा। इसोरा जोंनो गिनायनि जिउ होआखै, नाथाय गोहो, अननाय आरो गावखौ आब्रुथि होनाय बे मोनसे जिउखौसो जोंनो होदों। जेब्ला जों ख्रिस्ट'नि सायाव गोगोम थायो आरो बिनि बाथ्राखौ हमथानानै थाबाय थायो, अब्ला जेबो गाज्रि आत्मानि थगायनाया जोंखौ गोग्लैहोनो हाया। बेनिखायनो आंगो लोगो नायगिरि नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला जिसु ख्रिस्ट'नि मुङै मोनसे लाइकखौ होनानै गालांदो। कमेन्ट बक्सआव थांनानै नोंथांनि बुजिनायखौ एबा रोंनायखौ लिरदो आरो बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, जेन गुबुनाबो बे बाथ्राफोरखौ मोनथियो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। इसोर जिसुआ नोंसोर गासैनोबो बोर होथोंसै। आमेन।